Hi friends, खुलुमबाय लोगोफोर दिनै जोङो Hi. जों दिनै बाथौ मन्दिराव फैदो हिरिम्बा बाथौ मन्दिराव लोगोफोर नोंथांमोननोबो दिन्थिनोसै नै अबाव फैदो जोङो मायाव फैदोंमोनलै मिथिया मायाव फैदो हिरिम्बा बाथौ मन्दिराव नारिकल मन्दिरमोन नामा नारिकल नङा हिरिम्बा हिरिम्बा बाथौ मन्दिराव फैबाय जोङो बोरो बाबु बाबु हाय होन थौ लोगोफोर जों दिनै गासैबो बाथौ मन्दिराव फैदो हिरिम्बा बाथौ मन्दिराव हिरिम्बा बाथौ मन्दिराव फैदो लोगोफोर नोंथांमोननोबो दिन्थिनोसै बाथौ मन्दिरखौ नोंथांमोनाबो जुदि नुवाखैब्ला नायनो हागोन दिनै आरो बाथौ सानबो नैथि मंगलबार मागो फोरबोनि बाथौ सान जों जालायबाय सफैनाया मालाय मानसिफोरा फैनानै थांलाय लांबाय जों दासो सफैदो yes फैबा फै लोगोफोर हिरिम्बा बाथौ थानसालिनि गेट बियो हाबफैबाय जोङो लोगोफोर मानसिफोरबो फैसोदो जागाया जोबोर गुवार फिल्ड दं आरो मन्दिरनि गेट मोनसे दंबावो सिङाव हाबैनोसै जों दायो मन्दिर सिङाव हाबफैबाय जोङो मन्दिरा जोबोद गिदिर लोगोफोर मन्दिराथ' जोबोद पुराना नाथाय गोदान गिदिर बनायफिनदों आरो जोबोद समायना बनायबाय दायो नायनो साबसिन जाबाय समायना पार्कबो बनायबाय
लोगोफोर जों मन्दिर सिङाव हाबहैबाय दर्शन खालामनो। लोगोफोर गुबुन हारिनि सुबुंफोराबो गोबां फैयो मन्दिरखौ नायनो आरो दर्शनबो खालामो। नमन नमन बाबु नमन नमन दे नमन नमन आबौको नमन दे लोगोफोर दिनै गोथार बाथौ साननि बाथौ थानसालियाव मोनसे गोथार जुलिबो दङ। गोथार जुलिबो होगोन नै हिन्जाव गोदाना जोंहा बेयो नै बाथौ सानखालिनि दिनै गोथार जुलि जागोन। बेनि दसे उनावनो हाबाखौ दानसिगोन। जों नेबाय थायासै लोगोफोर, जों ओंखारबोबाय पार्कआव दसे बेरायखांनो। थांजोबबाय ओइ थांगोन नायनो बाहेरथिं फवा फिसानो ए आइनो फवा फिसा फैबाबो भिडिअ Apa dang naik ha? Mai ya rebit. Lebit ne? Dang janai sai. Fai deh fai जाबाय fai. Apa खानाङा दे? Aw. Deh fai deh. Deh fai. Fai fai. Maya मोननै yo. Deh. Pertama सासे दालाय. Pokri. Dolo खालायबाय ha खहायाबो. थाबायनो मोजां मोनदों आरो Tantri. मन्दिरा गोजाननिफ्रायसो क्लियार उथिनाय खाथियावबा नुजोबनो नागिरा गोजाननिफ्राय मन्दिर जिङावनो मोनसे फुख्रि दङ लोगोफोर, बेयाव ना आरो
खासेवबो दङ होननाय खोनादों आंथ' नुफेराखै एबारसो फार्स्ट फैदों नालाय थेवबो फैनानै जोबोर मोजां मोनबाय गोजोननाय मोनबाय नायनो मोजां नांदों जोबोर मोजां मोनबाय लोगोफोर नोंसोरबो फैयोब्ला नायनो मोजां मोनगोन फैनो हागोन लोगोफोर सिङाव औवा गोमोबो दङमोन नाथाय आं भिडिअ लानाया लोगोफोर नोंथांमोननो दिन्थिनो हायासै आरो मोजांबो दंबावोमोन लाजोबनो हायासै निमाहा बिबाय दायो जों ओंखारबोबाय लोगोफोर ओंखारबोबाय जों लोगोफोर बाहेरथिंजाबो नै जोबोर मोजां थाबायनो मोजां सिनारि दङ आरो खाथियावनो आरो मोनसे फुख्रि दंबावो फै जों दायो थांनो ओंखारबोबाय नायखांनानै दावला पार्क ना थिग गाजा भिडिअखौ नायनानै माबायदि नुखो कमेन्ट खालाम आरो लोगोफोर नायनानै मोजां मोनोब्ला प्लिज जेसेबां हायो लाइक खालाम आं दिनैनि भिडिअ बेखिनियाव ओंखारबाय अब्ला आं बेखिनियावनो दोनथ'बाय थेंक इउ बाय बाय दै लोंगोन ना मानो